लोगोफोर फिसालाखौ एग्जामाव सोनानै गारबोबाय बेनिफ्राय टाइम मोननायखाय जोङो एक'लेन्डआ खाथि नालाय बरझारावनो एग्जामा बेनिफ्राय जोङो एक'लेन्ड नायनो होननानै फैदोंमोन दा 10थायावसो खुलिगोन जों फुंद्रायाव सफैबाय बेनिफ्राय जों दा थांफिनसै मानोना फिसालाना 12थायाव गगोन नालाय दा सम जायोबा जों फिसालाखौ लानानै आरोबाव फैफिनसिगोन थांनोसै जों दा फिसाजोखौ नेबाय थादोंमोन फिसाजोआ जोंखौ आन्दायगासिनो दङ लायनो थांनि आं गोजौआव र' लोगोफोर बेना बेगा बिराद सेल जाबायहाय दिनै बिराद बायदों बायह्रानिफ्राय फैनाय मानसिफ्रा हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन लोगोफोर जों दा गुवाहाटियाव थांगासिनो दङ बेनिफ्राय आंनि फिसालानि मोनसे फिसा एग्जाम दङ एन्ट्रेन्स बेनिफ्राय जों दा थांगासिनो दं आरो बेनिफ्राय दिनैनि ब्लगाव मा मा दिन्थिहरनो हायो नोंथांमोननो आं दिन्थिहरबाय थासिगोन जों दा माबा सानसारि मोनाखै सराइघाट दलं मोनथ'वाखै लोगोफोर जों दा थांगासिनो दं आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोनहा अननानै नायलांबाय था थांगासिनो सानसारि मोनबाय लोगोफोर ब्रह्मपुत्र दालां मोनबाय लोगोफोर दिनैसो सान्दुं दुंनायखाय बोरैबा खुवा नुदोंहाय हाजोफोरखौ क्लियार नुहुराखै औ जों दा थांगोना मा जायगामोनलाय बरझार एग्जाम सेन्टारा मा बय एयारपर्ट खाथियाव ना दाख्लै नों खिथाबोनाया दा जोंना फ्लाइटनि टिकेटआ एसे गरबर जाना दंहाय बेखौ एसे खबर लाबोखानोसै दा बरिया फुङाव बिदिनो एसे खालि जायो ना जा मोजां मोनो फुङाव लोगोफोर फिसालाखौ एग्जाम सेन्टाराव सोनानै गारबोनानै नै जों दा ब्रेकफास्ट खालामनो फैदों मोनसे हटेलाव जों दा खालामगासिनो दं खालि मोजांथार हटेला बेथिं बिराद भिरमोन लोगोफोर गुवाहाटि एयारपर्ट गोदानानै बेनो जों दा गाखोयोबा पाटनायाव थांनाय जायोब्ला अबे मोनसेजों फैनांगोन अबे मोनसे गेटआव हाबनांगोन बेखौ जों दा खबर लालांखासिगोन बिराद बरिया बानायदोंहाय लोगोफोर एग्जाम हलावबो जिरायनो जायगा गैया बेनिफ्राय जों फेरिघाटआवनो एसे बेरायनो होननानै नै फैबाय नाहरदो ब्रह्मपुत्रआ लोगोफोर बिराद मोजां मोनदों एकदम खोजोबथारबायहाय नै बिराद मोजां जाबाय दाना जों ब्रह्मपुत्र माबायाव बेरायफैबाय फेरिघाटआव बेरायफैबाय जों एसे ओरैनो थाबाय थास्लाय मा नाहरदों नोङो मा नाहरदों बिउटिफुल बिराद समायना नै लोगोफोर ब्रह्मपुत्र जिङाव बेरायनो नै राजुआ मालाय हारसिं हाय होनहरदो राजु जा मोजां बेरायफैबाय जोङो नै दसे सम मोननायखाय लोगोफोर बिराद समायना जाबाय नै ब्रह्मपुत्र लोगोफोर नै गाहायाव साहा लोंनोनो फैबाय जोङो फैनांगौआनो नङामोन अब्लाबो साहा लोंनो होननानै गाहायाव ओंखारबोबावबाय फिसाजोखौ नेबाय थादोंमोन फिसाजोआ जोंखौ आन्दायगासिनो दङ लायनो थांनि आं गोजौआव र' लोगोफोर
बेना बेगा बिराद सेल जाबायहाय दिनै बिराद बायदों बायह्रानिफ्राय फैनाय मानसिफ्रा बे औवानि बेगखौनो बिराद बायबायहाय बायह्रानिफ्राय फैनाय मानसिफ्रा हनै थिग बायखाबाय बिराद सेल जाबाय बेनिया जोंबो बारा गोबाव थाला थांफिनसै जोंबो फिसालानि एग्जामा माबासिगोन टाइमा जासिगोन टाइम मोननायखाय गोबाव माने बाहायनो टाइम पास खालामफैबाय जों लोगोफोर फैदों जाहाजनिफ्राय ओंखारफैदों मानसिफ्रा साहा खापसेल' मावसैहाय आं मगेटा दियक फिथाइखौनो जानांसिगोन एसे आरोबाव थान्दा मोनथोंसै আমি বগা নিমখ আমি ভাল মানুহে খাব নালাগে গম পাইছ আজি খাব লাগে ভাল মানুহে খাব নালাগে কিডনী বেয়া হয় थानसैलायनो बिराद स्पिड सालायनांगौ दसे सालायबाथ' माबागोन ना बेखौ लांसै लोगोफोर गासिबो खामानिया जोबजोब्बाय दा बेवहाय फैबाय जोङो नै बेखौ लांसै बारा नङा 3030ल' बरिया मोनबाय आं बेखौनो आंथ' उन्दैयाव बिराद साइकेल सालायखायोमोन ना उदैया फिसा जासिगोन नोंना सालायला साइकेला मोजांथार बेयो मोजांथार लांसैनो बाबा 29 नामालै 30 नै नाहर जि मोजांथार ओमफ्राय बैलाय थाबायनाया मेंबाय मेंबाय 10,000 बे बारा मोजां नङा फिसा नागिरो बेहाय गाखोनो हानाय नङा ट्रेडमिल मारै बोरै माबा थुनांगौ थुलाबायनाङा खारजागोनबो दानो अन खालामाखैदां आं रोङा बेखौ बै मोनसेयाव थां बै मोनसेयासो माबादां अफलाइन नंगौना नङा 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 कानेक्ट खालामाखै जिमावथ' थाङा बाहाय जिम खालामफैदों लोगोफोर बोराय जाम्बानो जुथा नागिरगासिनो दं जों ओरैबायदि गिदिरहाय बिनि आथिङा जुथाखौनो जखानि मोननो नागिरा ओंखायनो दाम गोसाबो नागिरनो मोना बेजों माने दाम खमफोरनिखौनो हामनाय मोनबाथाय लाखाथारनांगौ जायो लोगोफोर बोराय जाम्बानो जुथा नागिरगासिनो दं जों ओरैबायदि गिदिरहाय बिनि आथिङा जुथाखौनो जखानि मोननो नागिरा ओंखायनो दाम गोसाबो नागिरनो मोना बेजों माने दाम खमफोरनिखौनो हामनाय मोनबाथाय लाखाथारनांगौ जायो जेबो हामनाय गैयानो मा जाबावनोसै बिनि जुथा नागिर नागिर मेंलायलायबाय जुथा बागान मोनफैबावबाय नै नायनायसै बाहाय मोनगोन ना मोना दाम खमनानै मोजांहाय बेनो रेजेंसो नांगौ बिफानो जुथा नागिरना होथारदों नै गथ'फ्रा मोजांहाय मोजांथ' आरो खिन्थु हामगोन ना हामासैथाय बियो लोगोफोरा आंहाबो बेखौ लाफानोसै माबायदि नुगोन गाननो बिराद मोजां ओंखायनो लानो लुबैबाय आंबो लाथारनोसै आं बेखौ मोजां जुथा गैखाया नै आंनाबो बोराया मोनहां जाबाय बे दाम गोसायानो मोजांलै गाननोबो लादो दाम गोसाखौनो होथारनोसै बेनो कालाराबो मोजां दे खामानि जोबजोबनानै हटेलाव जानो फैबाय नै माबायाव गलसकआव जोङो
अनला ओंख्रिखौ नै स्टार्ट खालामसै लोगोफोर बेनिफ्राय नै गासिबो मा आइटेम दं नायदो बाथोन दं भाजा दं बेनिफ्राय बेदरा सफैथ'वाखै दे लोगोफोर नै जानाय नायसै माबायदि लोगोफोर नै एम्फौबो सफैबावबाय एम्फौखौबो जानाय नायसै जा गोथाव जाखादोंहाय नांबावा बाबा एम्फौ नांबावगौ नांला दे एम्फौआ एम्फौ ना बाथोन साम'बो एसे बुरजा ओंख्रि बाबरे सोरबा दालिया डाबल जाबाय दालिफोरावबो जानाय नंला गथ'फ्रा लोगोफोर ओंखाम जायै लोङै फैबाय जोङो ओमफ्राय जोंनाबो खामानिया जोब्बाय बेनिफ्राय दा न'आव थांफिनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय आंना फिसाजोआ गावजों हरसे थालांफानो थिनबाय बेयावहाय आं हरसे थालांनाय जासिगोन ओमफ्राय बिसोरो थांफिनसिगोन बेनिफ्राय आंनि दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनहा माबायदि मोनदों अननानै कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो आं दा दिनै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर गोजोन्थों खुलुमबाय।